खुलुमबाय। मानाव गेदेर सेवलि महिलारि मेडाम बिथांजोखौथ' रायजो राजाफ्रा मिन्थियो। मारैहाय मिन्थियो होमबा बिथाङा सासे समाज सिबियारि। गोबां खेथ्रआव बिथांजोआ सुबुं फोनांजाब खामानिखौ मावदों। नाथाय दिनै बिथाङा राजनितिकआव फैबाय आरो बिथाङा मोनफ्रोमबो मेल मिटिंआव बुंनानै लादों जे पाब्लिक सेवा रायजो राजाफोरनो बिसेसकरि आइजो माहारिखौ अनसायनो आरो रायजो राजाफोरखौ मोनसे जौगाथाय लामाजों लांनो, मोनसे इउनिक लामाजों मोनसे लांनो बिथांमोननि अर्थनैतिक बेबस्था आइजोफोरनि लोगोसे रायजो राजाफोरनि जायफोरबादि रायजो राजाफ्रा दिनै स्किम लायनो रोङा, माबा मोनसे बुंनो रोङा, माबा मोनसे लुबैया, बिथांमोननि गथ' गथायनि फिउचार भबिष्यत बिनि थाखाय सेवलि मेडामा हाबा मावनो थाखाय मेल मिटिंआव बिथाङा इलेक्शन केम्पेइनाव बुंदों। थारैनो साननो गोनां बाथ्रा। दिनै बिथाङा यां सासे यां हिसाबै जथेस्थ' बिथांजोनाव स्पिरिट दं, मावनो हागोन। आरो बिथांजोआ MLA देरहानायाथ' 100% रोखाखासै BPF दोलो। बे मेडामजोआ सेवलि मेडामजोआ केबिनेट मिनिस्टार मोनबावनांगौसो आंनिबाथ'। आङो बेखौ बे भिडिअनि गेजेरजों मैं इस वीडियो के माध्यम से इस बात को जरूर कहना चाहता हूँ कि सेवली मैडम MLA इलेक्शन जीतने के बाद कैबिनेट मिनिस्टर मिलना चाहिए। बिथाङा स्पिरिट दं, जस दङ, मावनो गोसो, पाब्लिक सेवा खालामनो गोसो। बे खोथाखौ रायजो राजाफ्रा दिनै बुजिबाय। बेनिखायनो नैबे क'क्राझार समस्तिनि गासै रायजो राजाफ्रा सेवलि मेडामनोनो भटखौ होजोबगोन आरो होनांगौ। बुजिनांगौ रायजो राजाफ्रा। বিপুল ভোটৰ ব্যৱধানত सेवली मेडामे आगन्तुक जितु বিধানসভা নিৰ্বাচন, এই নিৰ্বাচনত आरामसे जिखि যাব। तो 100% खारां बेखौ रावबो दाननो हाया। सुबुं फोनांजाबनायनि खेथ्रआव बिथाङा गोबां आइजोफोरखौ शिक्षा दीक्षा होदों, माखासे ट्रेनिं लाहोदों। समाज सिबिनाय ससियेल लाइनाव बिथाङा हाबा मावदों। दिनै बिथाङा गोसो जानानै पाब्लिक सेवा खालामनो थाखाय राजनितिकआव दिनै ओंखारबोदों। MLA केन्डिडेट जादों बे 3 नं क'क्राझार समस्तियावहाय। जथेस्थ' खामानि मावनो हानायनि केपासिटिखौ बिथांजोनाव जों नुहुरदों, रायजो राजाफ्रा नुहुरदों। मावनांगौ, मावथों। रायजो राजाफ्रा बेबायदि खोथा होग्राखौनो लुबैखादों। बेनिखायनो बयबो बिथांजो मेडामखौ सापर्ट होनांगौ। मुलुगनि गुवार फोथाराव बिथांजोआ गोबां अबदान दं, गोबां हाबा मावनाय दं। बेखौ जोङो खायसेया मिथियो, खायसेया मिथिया। नाथाय बिथाङा हाबा मावदों, गाव फोसावनानै लायाखै। नाथाय बिथाङा गोबां हाबा मावबाय। बेनिखायनो बेबादि गोसो गुदुङा दिनै MLA जानो फैदों। वेलकाम। आरो दिनै पार्टिनि हाइकमान्डआबो बिथांखौनो होदों। जोबोद मोजां। आरो रायजो राजाफ्राबो बिथांखौ लुबैखादों आरो बयबो जयैनो भट होनानै गोगोम बिबांनि भटआव देरहाहोनांगौ बे सेवलि मेडाम बिथांजोखौ। आरो बेनि कन्टेस्टआ सोर बेखौ मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सारखौ जोबोद आङो एबारनिफ्राय गेलेला होनलायलायनाय अबस्थासिम मानाव गेदेर लरेन्स इस्लारि सारखौ फेजेननांगौ। बे थिरांथाखौ 3 नं क'क्राझार
LACनि रायजो राजाफ्रा डिसिसन लानांगौ बेखौ आं भिडिअनि गेजेरजों आर'ज खालामबाय। मा सानो रायजो राजाफोर एसेखिनियाव फोजोबबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं।